गोसो आंनि गोरबो आंनि ओइ गोरबो आंनि ओइ नों दासो मैगं हादों हा ओंखामा बोरै दासिमबो मोनाखै ओंखाम हा सोर हिनजावनि हासुखौ लोंना फैनानै न'आव दावराव खालामफैलायखो नोंसो बिदि बुंदों साला गथ' खांनो रोङै सांग्रेमा नों साला सांग्रेमा साला गामियाव नोंनि थाखायनो आङो बेबायदि बुंजाबाय हिनजाव सासेखौनो फिनो हायाखै गाननाय जोमनायखौनो होनो हायाखै आरो फिसा नांगौ नोंनो मा गाननाय जोमनाय होआखै नोंनो हा आं होआखैबा सोर हौवाया नोंनो होदों हा मा होदों नोंलाय आंनो मा होदों हासुखौ लांनानै सामफ्रामबो न'खराव दावराव दावसि खालामफैबाय थायो सालिनिखौ ओइ सांग्रेमा बिमा लाहाल सा खापसे मोनलोंलांनायबा हामगौमोनलै हासु लोंनानै हिनजाव बुनो हागौ सा खापसेखौनो फुदुंना लोंनो हाया आंलाय नोंखौ माला बुखोब्रा हा बेनिखायनोथ' खावलाया फावथुमथुम जानानै दङ दिनैबो दा हासुखौ लोंनानै फैब्लानो जाबाय बाजै जौ हाबसे लाबोलाय हाबसेयानो जागोन नालै नांगौबाथाय दा लासिगोन बाजै गावदां दं ना आदासो माथो फै हाबसे लाखाबाय बेखौनो लोंग्रोनोसै माथो फंबाय मोनसेलै औ जिराय ओइ बाजै गावदां गिलास गंसे लाबोलाय नो खाथियावनो जिरायबावनोसैलै दे जायो आदा मैया लोंनाया बारा जादोंलै फंबाय
लोंदो आदा लोंदो आदा नोंसोरलाय बिदि बाराय बुरि थाबाय थानोसै नामाब्रा गथ' गथाय सासेबो खांला आं मा बुंनो फंबाय आंना हिनजावानो फिसा खांनो रोङै सांग्रेमासो आदा नों बायदिब्ला बे हिनजावखौ आंनो नांलामोनलै होखारहरसिगौमोन आं मा खालामनो फंबाय बिनि थाखायनोथ' आं जौ फाग्ला जानानै दङ आंखौ सोर बुजिनो बाजै बाजै हाबसै लाबोबावदो आदा बाजैखौ नोंलाय बोरै मोनबोनायलै सायावसो समायना सिङाव लाथिख' अजा डक्टरनाव खनसे देखायहैदोब्रा अजा डक्टरनाव देखायनो आंहा जौ लोंनोनो रां गैया फाग्ला बिदिजों बोरै जानो बाजै थाब लाबोलै डक्टर अजानाव दिन्थियाबालाय बोरैथो बिफा जानो हानो आदा बेबायदि थाबाय थायोब्ला बाजैखौ गामिनि मानसिफ्रा बाजि होननानै मिनिगोन मिनिनो आरो मिनिनो बाखि दंबावो बिनिखायनो आंखौ गामिनि मानसिफ्रा ओइ जालाख' नोंनि हिनजावा मा फिसा खांनो रोङै सांग्रेमा होननानै मिनियो आंखौ बिनिखायनो आं जौ लोंनानै थाबाय थायो फंबाय थांसै लोंबावनांगौ आदा नोंबो फेबाय जोंबो फेबाय बाजैखौ बुंनायखौ गाज्रि मोननाङा दै मोना फंबाय मोना आइम जालाख' बेथि नोंखौ थांगासिनो आदा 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 सिखारदो बाजैनो खोन्थाहैनोसै थु आदाखौ जौ लोंना गोलैना दं होनना बाजै आदाया बैहाय जौ फैनानै गोलैना दङ बे फाफ्फि हौवाया जौ लोङै लोङै जेराव मेरावनो गोलैनानै थायो लाजियाबो खोमा र' आगैमोन नोंसोर थाथ' दे आं नैबे मनाखौ दोननानै थेला गारि लानानै फैनि जौ लोङै लोङैनो माब्लाबा थैसिगोन बि फाफ्फिया बबेखिनियाव आगै बैहायनो गोलैना दंलै बाजै आदाया बैहायनो उन्दुना दङ गोदो सेंग्रानिफ्रायनो जोबोर जौ लोंखायोमोन आदाया नों आदाखौलाय बोरै मोनबोनाय बाजै आंनिया खाफालानो गाज्रिहाय आगै सहायनो हाला हालासो मोनथारबाय आं मालाबा ब्लदसो खारखोमा लांसिगोन आं कम्पानिफोरावनो खामानि मावनानै जाहैनो बेसे गोजान दंबावो आगै मोनथारनोसै बाजै आदाखौ नै बैहायनो उन्दुना दङ नै आगैमोन सिरि मोनहोनो नाङा दे सिरि मोनब्लाथाय जा गाज्रि गाज्रि रावजों रायखागोन बियो आंखौ जागोन दे बाजै टेनसन खालामना सुआ दा बिसिनायाव उन्दुनाय बायदि मोनदों बियो
ओइ सांग्रेमा बिमा ओंखामा जाबायबा लाबोदो आं खामानि मावनो थांसै र' लांगौ ओइ सांग्रेमा बिमा ओइ सिखाखौ जों फालिखौ जों लाबोदो आं खामानि मावनो थांसै हाजिरा मावनो थांनाया दा जौ लोङै लोङै थाहैथां सामफ्रामबो जौ लोङै लोङै फैनानै न'खराव दावराव दावसि खालामफैबाय थायो नोङो आंलाय माला दावराव खालामफैखो दे जाबाय दे थांदो थां